दिनै दैमुगुरिनि सासे दिनै नों माइनाव आफादगिरि जानानै दिनै मा बुंनो सानो? सासे दिनै बैसागु बोथोरफोरनि लोगो मोनसे गोसो गोदान सोरजिनो हानायजों लोगोसे मा बुंनो सानो? गिबि गिबियावनो आंनिफ्राय खुलुमहरनाय थाबाय। आं दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि माइनाव आफादनि लेङाइ नेहाथारि जानानै बेखौनो बुंनो सानदोंदि जोङो दिनै रंजालि बैसागु फोरबोखौ ओरैबायदि फालिदोंदि जोङो गिबि जाजेननायनिफ्राय दिनै रंजा बाजा मिनि खुसि जोङो हगार हरनो होननानै जोङो रंजादों। आरो जोङो मा होनो दिनैनि रंजालि बैसागु फोरबोआव जोङो गेदेरा उन्दैखौ बोर सारस्रिनाय, उन्दैया गेदेरखौ मान खालामनाय जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो जों बेबायदिनो रंजालि बैसागु फोरबोखौ जोङो रंजा बाजा माने मिनि खुसियै हगार हरनो होननानै सानदों। आरोबाव दा जोङो जोंनि नैबे दुलाराय बाथौ गौथुम नि सिङाव थानाय दैमुगुरि गामिनि जानानै आङो लेङाइ गाहाय नेहाथारि जानानै बेखौनो खावलायनो सानदोंदि दिनै जोङो बैसागु फोरबोखौ ओरैबायदि फालिदोंदि मोसौनिफ्राय लानानै मानसिनिफ्राय लानानै जोङो दिनै रंजा बाजा मिनि खुसि जों फालिबोदों आरो मावफुंबोदों। बैसागु होनाय लोगो लोगो बे मोनसे बोथोरजोंबो रुजु जायो, गायनाय फुनायजोंबो लोगोसे बेयो सरजाबफायो। बेजों लोगोसे गासैबो आबादारिफोरनि सायाव सासे नेहाथार जानाय मा बुंनो सानो? आं बेखौनो बुंनो सानो जे जों दिनै सासे आङो गाहाय नेहाथारि जानानै बैसागुजों लोगोसे ओरैबायदि मिथिंगायाबो माने रंजा बाजा बोथोर सोलायनायजों लोगोसे बैसागुजों माने गोरोबफानाय हिसाबै जों माने फालिफुंदों आरो। दिनै जों नुनो मोनदों नैबे माजबाद बियाबनि सिङाव थानाय नैबे माजबाद दुलाराय दिनै बाथौ आन्सलिकनि सिङाव थानाय बे नोंथांमोननि दैमु गामि दैमुगुरि गामिनि रायजोफ्रा लोब लोब सासेबो थाबोआखै बायदि नुदों, बयबो दले बले फैदों। फैदों। मा बुंनो सानो बे फैदों। जों दिनै दैमुगुरि गामिनि गासैबो रायजो राजायानो माने न'खरैनो गेदेरनिफ्राय लानानै उन्दै गासैबो खौसे जानानै जोङो ओंखारबोनानै लोब लोब बयनिबो माने न'खर न'खर जोङो मोसानाय हाबाफारिखौ लाफुंदों आरो। लास्टलि दिनै नोंथां सासे नेहाथारि जानानै बिटिआर ओनसोलाव जेसेबांखिनि बैसागु फालिथायफोरखौ नोङो मा मेसेज हरनो सानदों? आं बेखौनो खावलायनो सानदोंदि बे रंजालि बैसागु फोरबोखौ बयबो दाब दाब गामिनिफ्राय बयबो माने रंजा बाजा मिनि खुसियै मावफुंदों एबा मोसाफुंदों होननानै आंनिफ्राय गोसो गोरबोजों खावलायहरनाय थादों आरो गोजोननाय मोनदों जे बयबो बे रंजालि बैसागु फोरबोखौ मानिदों होननानै। Thank you.